खुलुमबाय लोगोफोर, रंजालि क्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै थाइजौनि आसार बानायनो लादों, भिडिअखौ नायलांदो। ओमफ्रायहाय बेयाव नांगौ जानाय मसलाफ्रा नैबेयो दुन्दिया गुन्दै, नैबे जिरा गुन्दै, ओमफ्राय नैबे बानलु गुन्दै, हालदै, संख्रि। दानिया आङो फिथाइखौ हानानै लाग्रोनोसै। थाइजौखौहाय आं मोजाङै सुनानै लाखाबाय। दानिया आं हानोसै। थाइजौनि मादाखौ गारनानै लादो। ओमफ्राय आं थाइजौनि साइजखौहाय एसे गिदिर हानोसै। नोंथांमोनहा नोंथांमोननि लुगैनाय बायदि हादो। ओमफ्रायहाय आंना थाइजौ हानाया जाबाय। आं दा बाहाय संख्रि होनानै लाग्रोनोसै। संख्रिखौ होयोब्ला माने थाइजौआ गुरै जायो आरो थाइजौनिफ्राय दै ओंखारो। ओमफ्राय आं दा बे थाइजौखौ आधा घन्टानि थाखाय खोबनानै दोननोसै। ओमफ्राय आंना थाइजौआ आधा घन्टानिबो बारा जाबाय दोननाया। ओमफ्राय नै थाइजौआवहाय दैया बुरजायैनो ओंखारथारदों। ओमफ्राय आं दा बाहाय मस्लाफोरखौ मिक्स खालामनानै लाग्रोजोबनोसै। फार्स्टआवनो आङो जिरा गुन्दैखौ होनोसै। ओमफ्राय दुन्दिया गुन्दै, बानलु गुन्दै, ओमफ्राय नैबे हालदै, संख्रि, संख्रिखौ एसे बुरजायैनो होनांगौ। दाना आं बेखौ मोजाङै मिक्स खालामनानै लानोसै। ओमफ्रायहाय आं बेखौ सान्दुङाव फोरानहैनोसै। ओमफ्राय जों बे आद्रा थानाय मस्लाखौहाय दाहाय थावआव एवनाय टाइमावहाय होफिननोसै। सान्दुङा दिनै बिराद गोसाथार, 3 घन्टासो फोरानबानो जागोन। थाइजौआ मोजाङैनो रानबाय। ओमफ्राय आङो सारायाव थावबो हरखाबाय, थावआबो गुदुं जाबाय। ओमफ्राय आं दा गेसखौ बन्द' खालामथ'नोसै थावआ गुसु जानायनि। थावआ गुसु जाबाय, आं थाइजौखौ हरनानै लानोसै। ओमफ्रायहाय आं बेवहाय दहायनि आद्रा थानाय मस्लाफोरखौ हरनानै लाखानोसै। जि बार बारदोंहाय दिनै। ओमफ्राय आं बाहाय हालदैबो एसे हरनानै लानोसै। संख्रियाहाय दहाय एसे बुरजा होनाय जाखादों। ओमफ्राय आं कालारनि थाखाय बानलु गुन्दैखौ एसे होबावनोसै। ओमफ्राय आं दा गेसखौ अन खालामफिननोसै। दसे मोजाङै एरनानै लानोसै। ओमफ्रायहाय आंना एवनानै लानाया जाबाय। आं गेसखौ अफ खालामनोसै, ओमफ्राय गुसु खालामनोसै। आंना थाइजौ आसारा जाबाय। ओमफ्रायहाय आं थाव होनानै लानोसै।
थावखौहाय गुदुं खालामनानैबो होजायो ओमफ्राय ओरैनोबो होजायो आं ओरैनो होबाय आरोना ओमफ्राय नैबेबायदि दिंग्रियावहाय दोनदो आसारखौ ओमफ्राय गोबाव दोननो थाखाय थाइजौजों थावनि लेभेलजोंखौ समान समान खालामनानै दोनदो होनबाहाय गोबाव थायो आसारा लोगोफोर नोंथांमोनहाबो बेबायदिनो न'नि थाइजौजों बानायनानै लादो ओमफ्रायहाय भिडिअखौ मोजांखौ मोनदोंबा लाइक शेयार अननानै साबस्क्राइब खालामदो एसेयावनो आं भिडिअखौ दोनथ'बाय गोजोन्थों